मा खालामदों नोङो? मा खालामदों? फिसालाय मा खालामदों? आयंनि साइकेलखौ नारबाय दे गाखोलै आं नारनि गाखोलै दे मैया बायदि नारगोन आं। हेल' लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय थाहरलायबाय। स' आं दहायनो आलुखौ लेबना लाहांखाबायमोन ओमफ्राय हाथ'वाखै आरोना हाथ'वाखै आं हानानै लानोसै दा हानानै लाग्रोनोसै आङो ओमफ्राय र' आं दा हाखांनानै नोंथांमोनजों फैलायगोन। मा अ सोर हरनाय? आयं आयो आंनाबो खामानि मावनो रोंगौ बा थांबाय फुंनिफ्रायनो गेलेनाय। आब'आ हारसिं हाग्रा गारगासिनो बोराया। मैगं गायनोसैलाय ना एवखांबाय दायो हाग्रा गारनांगौ खनसे एवबावनांगौ खोमा खनसे एवनानै मैगं गायनोसै। एनालाय माखौ एफा लाजियो आजियानो आजियाना दे गाखो अबाव थाङो? बाथुगाव आयं गाइखेर सेरनायखौ नायनो आयं गाइखेर सेरनायखौ नायनो रा नै आयंआ गाइखेर सेरनो नागिरबाय गाइखेर सेरनोसै नो नों लोङा? लोङो जौ गाइखेर सेरनाय नायनो जाबाय। गाय लुम लुम नामा? Ui. Ini aja. Ingat dulu ya. Ini singkat gelas nama sih. Ini singkat gelas. Mosa jि दर' थायो ने? मोसौआ दर थायो। जोयोनोथ' अबेबा अबेबा मोसौआ। बारा ओंखारलालै बारा ओंखारलाना हो? बारा ओंखारला आधा केजि ओंखारखायो। आधा केजि लोंगासे आजा लोंगासे लोङो ना लोङा? क'क्राझार क'क्राझार बहा थाङो? क'क्राझाराव ओंखाम संनांगौआ मा जानांगौ बे? आं संदों। क'क्राझार आयु बर'आव थांसै आबैनाव। बासुगाव थांसै मा लायनो? मेथाइ लायनो बुम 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 हा? आं सोंदों बा
Bye bye. जों थांसै Chúng thằng thế. बबाव थांनो Chúng bố thằng बबाव थाङो bà thôi đâu. बाथिगाव क'क्राझार थाङा Chú ra ra. रुको मोनबाय आजाया ओंखाम जानोसैलाय गेलेखांनानै आं गायनानै ओंखार आं लगायनो ओंखार गुदुंसो बेदर नै र' गुदुंथार र'ब्रा ओंखारलाय आखाया ओंखार जाजोबथार दे सेंगा इदि देरनायनि जाजोब दे ओंखामा जागोर बियो Dâu. जालाय आं दौनो Ua. दौनायखौथ' जाखाथारा जादो नायनानै संख्रि जानो नारा Logo. Aua. Aua. Aua này. Aua này. 우와 자러 오늘 잡아서 하는 건 아는 Numi. 에? Numi. 이오미 Numi. 아케 우리 갈라면 Bici salaman. 우리티 Numi. 이오미 우리 갈라마 이오미 쟤네 와 이오미 놀래 Numi. 그 타오나 마베 dorbe Ôi giời. berma Bố mà. quật Tốt. ăn được bữa gì Hadi. Hadi. ăn bữa đâu rồi Hadi. đột đột ayo 짠 하든 मोदोमसोना लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दायो जोङो जाखांनानै खमा बिबार लायनो थांनो नागिरदों आरोना बैयाव खमा बिबार दंसैनो ओमफ्राय बेखौनो लायनो थांनो नागिरदों ओमफ्राय बेखौ नेक्स्ट भिडिअ'आव नायदो आरोना नङाबा भिडिअ'आ बिराद गोलाव जासिगोन नोंथांमोनहा भिडिअ'आ गोलाव जाबा नायनोबो इन्ट्रेस्ट मोननाय नङाना